हारिनि आर्टिस्ट मुंदांखा गेमस्रि दैमारि, मिथि नार्जारि आरो इउटुबार मेहेर औवारि बिथांमोना बेंगलर बड' चार्चनि बर'फोरजोंहाय फैनानै रायज्लायफैनाय आरो लोगो हमज्लायफैनायनि थाखाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बिथांमोननि साननाय हनायाव जेब्लायबो इसोरा हेफाजाब खालामथों। बिथांखि ब्लग चेनेल आदानि चेनेलखौ बयबो नायदो आरो दिल्लीनि बा बेंगलरनि मोजां मोजां जायगाफोरखौ लाबोबाय थानो हायो माथो आदाया एथ' मोजां लाबोनो हायो आंबो थांनोसो बाबाय दा गाबोन थांनांसिगौ बेरायबायनो मोजां मोनदों दा फैनानै मोजां मोनो थांनो बादोंमोन आङो वान्डारलायाव थांगोन होनदों दा औ दा थांसै चिरां सान्तिपुर नालाय जे खाथि माथो आं बेंटलनि बेरायफैदों औ ओमफ्राय बोरै थायो जोब्बाय ओमफ्राय आच्छा लोगोफोरबो दं दे लोगो हमबायलै जोंनि नै ओरैबो वान्डारलायावहाय सासे बर' सिकिउरिटि दङ बिथाङा चिरां सान्तिपुरनिनो आरो बिथांनि मुङा रिंसार्ड नार्जारि होननानै बुंदों माने आंनि नैबे गोदोनायाव लानाय बर' हारिनि आर'नाइखौ नायनानै बिथाङा बर' होननानैहाय सानखादों जाहैदों बेखायनो आंजोंहाय रायज्लायलायनो मोनबाय दा आङो बिजोंहाय रायज्लायनानैहाय ओरै पार्कआवहाय गिदिंनो थांसिगोन दैया जों दुगैदोंबो ओरैसो ने मिउजिक दैया नै दायो ओमफ्राय बर'नि एक्ट्रिस गेमस्रि दैमारि आरो मिथि नार्जारि बिसोरो मालाबानो दुगैखांबाय आंथ' जेबो गेलेखाया बिनिखायनो आं बै बेलेगथिंहायसो भिडिअ खालामनो थांनोसै गाइस बैयाव दुद्रुयैनो थां बैयाव दुद्रुयैरा बैयाव दुद्रुयैलाय माबायदि मोनो बैयाव गोजौआव औ र' बार थांखायो वान्डारलायावहाय नुवाखै नै वान्डारला गोजौनिफ्राय दुद्रुयैसै बैयाव दुद्रुयै थां
ओरैबो बेयावनो साबसिन माथो साबसे बलाय साब्रै ओइयावबो बेयावबो जागोन जिरायनाया माथो गिदिर जेरै हारियालि चिकेन प्लेट मोननै बिहरदों औ मोजां ब्रा फैयै लामायाव फैनानै दायो हटेलाव हाबफैबाय नै ओमफ्राय रेस्टुरेन्टआवहाय खालामना दोननाय जोंना सेन्टारा बेनोसै लांदां जाजोबस्राबाय नै एफा बुरजामोन नायदो आरो फैगासिनो दंबावो दानि फैसिगोन जुस फैसिगोन आरोना Redia. Anak punya lah. Jadi, kan